धन्यबाद जासिगोरनाय थाबाय गोरबोनिफ्राय जोबोद गोजोननाय मोनदों दिनै जे जोंनि फुड रेलि टाउन एरियायाव लाइक वार्ड नम्बर 1, 2, 3, 4, 5 पाँचटा वार्डनि जोंनि फुड रेलि दं बाहाय जोंहा जोंनि मानगोनां मानाव गेदेर श्रीजुत सार हाग्रामा महिलारियानो गावनो बे माबानि चिफ गेस्ट फुड रेलिनि दा बाहाय ओरैबायदि गोजोननाय मोनसे मोनदों जनगणखौ नुनानै माने साराथ' भाषणखौनो बुंनो हायासै माने रायजोनि जनगणखौ नुनानै लोब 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 टाउनबासिफ्रा दिनै ओंखारजोबदों आरो ओंखारनानै जोंनि बे दिनैनि फुड रेलि प्रग्रामखौहाय टाउन कमिटियाव जे जागायदों बेखौ दिनै ग्रेन्ड साक्सेस खालामबाय जोंनि रायजो राजाया आं बिनि थाखायनो आं सासे बनगाव समस्तिनि सासे दैदेनगिरि जानानै आङो बे वार्ड नम्बर 1, 2, 3, 4, 5 नि रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावो। सिगांनि समाव नैबे शान्तिनगरनि माखासे बाङालि माहारिफोरा बिजेपि आरो इउपिपिएल दोलोखौ हेफाजाब होदोंमोन नाथाय दिनैनि बे सिनखौ नुयोबा बिथांमोना नोंथांमोननि दोलोआव गिदिंबोफिनबाय दं। निश्चय बिथांमोना दिनै बुजिनो मोनबाय बे थांनाय जोंहा बुंनो थाङोब्ला जोंनि बनगाव समस्तिनि MCLA राजिब ब्रह्म बिथाङा जोंहा जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय जोंनि BPF दोलोनिफ्राय देरहादोंमोन बिथाङा BPF दोलोनिफ्राय देरहानानै बिथाङा दिनै BJP दोलोआव बारस्लायलांदों दा बेजों हयथ' सोरबा आवगायनि बेजों मोजां सम्पर्क थानाय बा मोजां लोब्बा थानाय बिनि थाखाय हयथ' सोरबा बे कयेकजन बुजिनो मोनस्लाबनानै जनगणआ थांफादों खिन्थु दिनै मिथिनो मोनबाय जे बाहाय थांनानै बिथांमोना जेबो मुलाम्फा गैया दा बेखौ नायनानै बा बेखौ साननानै नैबे जोंनि बनगाव समस्तिनि 1 नम्बर 2 नम्बर बे गोग्लैजेननाय समस्तियाव बिथांमोना दलै नोगोरै गिदिंफिनजोब्बाय गासिबो BJP दोलोआव थानानै जोंहा जेबो मुलाम्फा गैया होननानै दा जोंनि BPF दोलो जोंनि BPF दोलोआवनो बिथांमोना बेनो पुनराय गिदिंफिनबाय आरो